खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 18 एप्रिल 2020 सनिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां आं फरायथिना जादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, मोनफ्रोमबो बिथिङाव जाफुंसारगोन, देहाया मोजाङै थागोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियाव मोजां, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन, सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गुबुननि हेफाजाब मोनगोन, समाजाव मान मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन, देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन, समाजाव मान मोनगोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन, सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन, फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन, गुबुननि बोसोनजों खामानिखौ मावफुंनो हानाय नङा, गावनि गोसोनि साननाय बादियै मावोब्ला गाहामसिन जागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन, न'खराव बिमा एबा बिफानि गेजेराव सोरबा सासेनि देहाया मोजां थानाय नङा, गोबां खामानियाव मुखुब थानांनानै गोसोखौ मेंनाय मोनगोन, बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन, बिदा फंबायनि जों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियावबो मोजां, लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, समाजाव मान मोनगोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन, देहाया मोजाङै थागोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन, सोरजोंबा मानिबा जाहोनाव एना एनि जानो हागौ, मोजां सोरजिथायनि थाखाय बान्था मोननो हागौ, सोरबा न'खरनि बोराय एबा बुरै सुबुङा नोंनिफ्राय हेफाजाब मोननो लुबैगोन, गुबुननि बोसोन लायोब्ला जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, उल्था आथोननि फारसे गोसो दुंगोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, समाजाव मान मोनगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन, देहाया मोजाङै थागोन, अदेबानि न'खराव बिमा एबा बिफानि सोरबा सासेया लोमजानो हागौ, मोजां थांखि लानो रोंगोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियाव मोजां, सेंग्रा सिख्लाफोरा गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन, गुबुनजों बाख्नायजागोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन, सोरबा मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन, लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन, सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन, बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, सिगांनि थांखांनाय जाथायफोरखौ साननानै मोनाबिलि समाव देबोर नांनो हागौ। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गुबुननि हेफाजाब मोनगोन, समाजाव मान मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिमा बिफानि बोर मोनगोन, सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन, गुबुननि थाखायल' सानाजासेनो गावनि थाखायबो सानोब्ला इयुनाव मोजां फिथाइ मोनगोन, फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोननो हागोन, धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन, बहाबा थांनो खाबु मोनगोन। धनु राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन, सोरजोंबा एना एनि फैनो हागौ, गोसोखौ हमथानाया गाहाम, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन,
गुबुननि हेफाजाब मोनगोन। सेंग्रा सिख्लाफोरा गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियाव मोजां, देहाया मोजाङै थागोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। मकर राशि, दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। नखराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, गोसोनि बोलोआ बांगोन। कुम्भ राशि, दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोखौ रमान्टिक मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। एसे मावनायावनो मोजां फिथाइ मोनगोन। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोननो हागोन। सोरबा मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायनो खाबु मोनगोन। मीन राशि, दिनैनि साना जोबोर मोजां, समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियावबो जोबोर मोजां जागोन। नखराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। अदेबानि सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ। गोसोखौ रमान्टिक मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननाय नङा। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव आं बेखौनो खावलायनो लुगैयो, जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। लोगोसे सानफ्रामबो गावबा गावनि सानसेनि बरादखौ मोनथिनानै लानो हायो। एसेनोसै, गोजोन्थों।